हेलौ लोगोफोर दिनै आंनि डिजे क्रिएशन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै आङो फुड ब्लग भिडिअ बानायनो नागिरदों जानाय लोंनायनि एसे रेडि जागासिनो दं गरमखायला आं फिसादै एसे नै भिडिअआ आंनाबो गैला संगासिनो दं माबा बहल हादों बुट दङ नै गोसा मा होनो नोंबो फैदो माबा मुकेश बुंलाय बहल आरो नैबे ना मा ना होनो ना थेंगोना ओमफ्राय बे मा ना थाइबें दङ नै बुट दं नै बुट सोमनाय लेबु दं नै लेबु संसै दे दसे उनावनो पापर दङ नै पापर नैबे माबा दे मोनानि नैबे बुस्थुआ खिन्थु गोरानसो दे मैसो बियो माने दोनथ'ला नङाबा हमजागोन ना मानि मैसोमोन बियो पापर दं र' नों मोजां सं मिथिबाय दिनै नों संनायखौ जागोन ओइ जों थायो दै बाहायनो नै एकदम गोदाव सोरावथार जों थाग्राया बेयाव आं थायो बै किटचेन रुम नैबो सासे थायो नै जोंना मुकेश सारा फरायगासिनो थार नुबाय आंनिबो सासे थायो नै ओंख्रि संनाया ओरै गैला बाहेरासोसो मा बानायदों नै बेलाय एथ' मोजां माबा सायदों नोङो पांखा ओरै फै ओंखाम ओंख्रि संनांगौ संसै मा देदों नों एसे ओइ देजेनबाय सामब्राम गुफुर मानो मास्टार अइल होबाय नै नाखौ होनोसै फ्राय ओइ मा सैतानलै नोङो खारखुमाबाय थायो जोंना लिरनो गैया जोंनाबो दोङो ओइ ना एवबाय दे लोगोफोर थेंगोना आरे बेरो माथो बेयाव नांबावदोसो लोगोफोर दोनथ'बाय दे बेयाव बेरलाजोबबाय आंनाव बेफ्राव उदैयाव दोनथ'दों र' दोनथ'बाय दे आं एवग्रोनि दा एसे मोनबा देखायफिनगोन आङो बे मोनबाय दे जाजासिगोन दसेनि उनावनो ओंखामजों जानोसै ओमफ्राय दा नै एवगासिनो दङ बे मा नाफ्रा बिदै गोनांथार बिरादनो लांसै दा ओंखामजों र' बे आं नै एकदम गोरा माबाबाय अर खरा होबा थाब खामलाबायोना ओंखामाबो जाबाय नै बे मा ओंख्रि दे एबा सिनायगोन नामा मा ओंख्रि बेयो मा मैगं मानि मा ओंख्रिथ' नङा मा मैगं थाइबें होनो लाव जोगोनार नङा बेयो जाहैबाय बहल जोसा एसे उनाव हालदै खोबहाबनानै खाबु मोननायाव पारसन खायाब्ला मा जाखोलै मा होनखोलै